नै हाथाइनि एम्फौआ गोसोमथार। जेरै आंनि हाथाइया गोसोम जादों, बिदिनो आरोना बे एम्फौआबो। देलाय देलाय, गाथारलाय दे, गाथारदो। थैबाखौ इयो साला गाफ्रुथार, गाफ्रु, मोजां गाफ्रु। आं दाखालि खोन्थादोंमोन ना हाथाइ गेसाव जादों होननानै। हा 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 हा। गोसोम जालांगासिनोमोन आरोना, ओइ अरदावखायोमोन। एम्फौआबो गिदिरथार ओमफ्राय। थैबावाखै, थैयाखै एम्फौआ नै। थैगोन ना मागोन? नै। बावनो दङ, थैयो। ओमफ्राय आंनि हाथाइया गोसोमसोम जालांबायमोन। देलाय फुथारनोसै नामा? नै लोगोफोर, हाथाइ एम्फौ जानायनि मुलिया बेखौ गाननांगौ आरोना 3। दाख्लै मोनसे गानखांबाय, ओमफ्राय मोनसे गाननायाव एम्फौआ मासे गिदिर गबाय आरो। दा देखायगोन र' आं एम्फौखौ। ओइ गाहायाव गारना दोनदों इथायाव। आवा खुन्दुंजों गाननांगौ आरो बेखौ दंफां रोदा। आङो बेयाव गानबाय नालाय, ओमफ्रायो बे होफैबावनायाव हाबनानै थाबाय आरो एम्फौआ नैबेयाव, नैबेहाय। देखायगासिनो र' आं एम्फौखौ। नैलाय एम्फौआ नै बेनो गोसोम सोम। आयौ, थैबावाखै बाला, थैबावाखै, थैयाखै एम्फौआ नै। थैगोन ना मागोन? नै। बावनो दङ, थैयो। ओमफ्राय आंनि हाथाइया गोसोमसोम जालांबायमोन। देलाय फुथारनोसै नामा? ओइ पापि। एम्फौ बेलेग एम्फौसो दस्राथार। बे गाज्रिखा लेथ्रा बेथ्रा। माइनि बायदिसो बेलेग बावनो। आंना हाथायानो गोसोमसो जाखादोंबा बुस्थुआनो। ए, माइ बुरजा दं दा एम्फौआबो। जानो। माइ जाबाय। दे दे, इलाय इलाय इलाय, नै नै। नैबे दङ। नै बेयावनो हाबना थादों आरोना ओरै। बेयावनो हाबना थादों आरो नैयाव गानैयाव हाबना थाबाय आरोना। ओमफ्राय आरो मोनसे दंबावो, बेखौ गानबावनांगौ। खेनथाम गाननांगौ आरोना, 3 3।